गिबियावनो बर' खौरांनिफ्राय जि हाबाफारि दिनै बेवहाय दुलाराय बाथौ गौथुमनि द'थि सावरायमेलनि नैबे समाव मोनसे मिडियानि गेजेरजों फोरमायनाय बे हाबाफारिखौ दिनै बे खौरांखौ जायफ्रा अनसायग्रा नायग्रा बिथांमोननिसिम आंनि अन्नाय आरो सिबिनायखौ बावहरदों। बे समाव जोङो बे द'थि सावरायमेल दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि बेयाव जोङो जाय समनिफ्राय माने बे हाबाफारिखौ लाबोदों, बे थांखिया जोंहा बुंनो थाङोबा जोबोद गोबां दङ मावनो गोनां थांखि। बे थांखिफोरखौ जोङो मोगथां महर होनो थाखाय जोङो सानबोदों आरो दिनै बिनि थाखायनो दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादा गाहाय आफादनि सिङाव थानानै गाहाय आफादनि मददजों लाइमोन आफादनि मददजों जोङो नैबे हाबाफारिखौ लाबोदोंमोन। मोनसे समाव जयै लादोंमोन। मोनथाम टार्म्सखौ जोङो नैबे जयै खुंदोंमोन। बिनिफ्राय थामथि, ब्रैथि, बाथि, द'थि बियो गावबागाव जानानै बहाय जोंहा मोनसे सुबिदा जोंनि माइनाव आफादफोरनि गेजेराव मोनसे सांग्रांथि मेला फैदों होननानै जों बुंनांगोन। मानो होनोबा जोंनि माइनावफ्रा गोबां सोलोंनायनि खाबु मोनदों। बाथौ धोरोमनि माखासे गुन गोनां सासे गोग्गो सुबुं माने गावखौनो सिनायथि होनो हानाय बेबायदि माखासे गियानफोरनि गेजेरजों जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि गेजेरजों बुहुमाव माने आसामाव जोङो बाथौ धोरोमनि माखासे मेसेजफोरखौ जों होलांनो हादों। आरो जायनि जाहोनाव दिनै जोंनि बे हाबाफारिया द'थि हाबाफारियाव सावरायमेलाव सौफैदों। गाजा गोमजायै मोनसे समायना हाबाफारिनि गेजेरजों माखासे हाबाफारिखौ मावफुंसारनो जोङो हादों। माखासे आयदानि गेजेरजों, बोसोन आयदानि गेजेरजों, सावराय आयदानि गेजेरजों बहाय जोंनि माइनावफोरनि गेजेराव सांग्राङा दिनै एसे एसे बारबोदों। दंबावो जोंनि गामि एलेखाफ्राव सांग्रांथि लाबोनो थाखाय, दा बेखौ जोङो बे आफादनि गेजेरजोंनो नाजाबाय थागोन। आरो बे हाबाफारियाव जोंजों बयबो दिनै गुबुन गुबुन जिल्लानि बिबानगिरिफ्रा जोंखौ मदद होबोगासिनो दं। जोंहा फोथायनाय दङ बिनि सायाव, बे हाबाफारिनि सायाव। दिनै जोंहा गिबि सान हिसाबै थान्दैफोर आजावनाय हाबाफारिया दा जोबोब्ला सम बायदिहै जोंनि से हाबाफारियाव से रिंगा होनाय दङ। बे से रिंगायाव जोङो थान्दै जथुमनाय बे हाबाफारिया जागोन। बेवहाय जोंनि गासै जिल्लानि माखासे रिपर्टफोरनि गेजेरजों जों माबायदि थांखि लानो हायो बा माबायदि रिपर्टफ्रा बेरखाङो बिनि सायाव सावरायनायनि गेजेरजों थांखि लानायनि जोंहा माइनाव आफाद हिसाबै बे मोनसे साननाय बा थांखि। आरो गाबोननि हाबाफारियावबो गाबोन नैथि सान, दिनै सेथि सानाव जोङो नैबेखौ थान्दै मेलनि जोबखांनायनि उनाव जोंहा आर'जनि हाबाफारि दं। आर'जनि हाबाफारिनि गेजेरजों धोरोमनिफ्राय जोङो माखासे गियान मोननो हायो। बेवहाय माखासे जोङो सिजौआरि गियान बेफोरखौ जों मोननो हायो, जायनि गेजेरजों जोङो गावखौ, न'खरखौ धोरोमनि बेंखनाव थानानै सैथोनि लामाजों दैदेनलांनो हानाय माखासे गुन गियानखौ जोङो धोरोमनि आर'जनि हाबाफारिजों जोङो बेखौ मोननो हायो। गाबोन फुंनि समावबो जोंहा धोरोमनि आर'जनि हाबाफारियाव धोरोमनि बोसोन दं। बेवहायबो जोंनि बाथौ धोरोमनि माखासे आसारखान्थिया मा बे आसारखान्थिखौ जों माबायदि मावफुंलांनांगौ, बे आसारखान्थिखौ जों माबोरैहाय गोग्गो सोदांनानै जोङो समाज बेबस्थाखौ मोजाङै गोग्गो खालामनो हायो, बिनि माखासे जों गियान मोननो हायो। बे धोरोम बोसोनफ्रा माने जोंखौ सोलायनो, जोंनि न'खर संसारखौ माने फोसाबनायनि खाबुखौ मोनो। दा बेखाय आरो गाबोननि दिनावनो जोंहा गेवलां सावरायमेल दङ। बेयाव आरो जों आलासि सानै लादों, बिथांमोना आयदा होखानाय दङ। बे आयदाखौ बिथांमोना गाबोननि दिनाव मोजाङै जोंनि माइनावफोरनि गेजेराव गोनांथि जानाय आयदाजों लोब्बा थानाय माखासे बाथ्राफोरखौ जोंनो फोरमायगोन। आरो जों बिनिफ्रायनो जोंनि माइनाव साफ्रोमबो माखासे मिथिस्लाबै गुन गियानफोरखौ मोननो हागोन बा जिउआव बाहायनो हागोन। बेनि गेजेरजोंनो दिनै जोंनि बाथौआरि माइनावफोराबो दिनै एसे गाबोन एसे माने धोरोमनि फारसे अनसायनाय, न'खर संसारनि फारसे सांग्रांथि लाबोनाय, गावनि धोरोमखौ हमथानाय, राव हारिमु हमथानाय, बेफोर हाबाफारिखौ जों मिथिस्लाबै मावबाय थानाय बियो जाबोगासिनो दङ। आरो बेखौनो जोङो मिजिंथि लादों, जोङो गामि गफायाव थानाय जायफ्रा माने बाथौ धोरोम, बर' हारिनि धोरोमा मा, बेनि गेजेरजों गावखौ सिनायथि होनो हानाय बे खाबुखौ जोङो लाबाय थागोन। आरो इयुनावबो बेबायदि हाबाफारिनि गेजेरजोंनो जोंनि माइनावफोरखौ सांग्रांथि लाबोनो जोङो नाजाबाय थागोन। गाबोनो गुबुन गुबुन जिल्लानिफ्रायथ' दिनै फ्रायनो फैनांगौखिनिया फैगोन। बिनिफ्राय गाबोननि दिनाव जाहैगोन मा, बिजनि जिल्लानि सिङाव थानाय दाब दाब गामिनिफ्राय जाय बिथांमोना फैगोन, बिथांमोननि मोनसे गेवलां बे हाबाफारियाव जोङो आसा खालामदों जे गाबोन जोंहा सानै आलासि बिथां दङ, जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनिनो लेङाइ आफादगिरि आरो माइनाव आफादनि बोसोनगिरि मुस्रिमा फुलेश्वरि नार्जारि आरो दुलाराय बाथौ गौथुमनिनो बोसोनगिरि मंगलसिं हाज'वारि बिथां सारमोनहा फैगोन। बेवहाय गावनि आयदाफारिजों लोगोसे बिथांमोना गावबा गाव रोंगौथिनि गेजेरजों जोंनो बोसोनखौ होलांगोन आरो बिनि गेजेरजोंनो जोङो जोंनि माइनाव आफादखौ सांग्रांथि लाबोनायनि जोंहा फोथायनाय दङ।